आंखौ नुनानै मानोथो एसेबां गोमोहाबखो बिसोरो? सोरांसै ओइ सोरांसै मा जाजोबखो नोंसोरो? हारे ओइ फाग्लिफोर आं जोमैसो। आंखौ नुनाय लगे लगे मा खुगाफ्रा हाबां हुबां जाजोबखो नोंसोरनि? मा जाखो? ना आंनि महरा मोदायनि ना माथो? नोंसोर आंखौ नुनाय लोगो लोगो खा-खबर गैयै माथो मुथु गैयै माखौ एसेबां गोमोहाबना थाखो? ओइ खोथाया मा जाजोबखो? आंखौ नुनाय लोगो लोगो मा सानैबो माबा सारन्थाइ गावजानानै थानाय बायदि माबा कारेन्ट शट नांनानै थानाय बायदि राखांना थानाय बायदिसो जाजोब्बाय माथो। ना आं फैनो सिगां सारन्थाइसो गावबायबायदोंमोन नामा? सारन्थाइ गावजानानै थानाय बायदिसो मोनबायदि। रलाय दांना नायनि आं। दांना नायनोबो गिगारो नङा। सारन्थाइ गावनाय मानसिफोरखौ ओमफ्राय कारेन्ट शट नांनाय मानसिफोरखौ दांनो मोनानो माथो। नांफायोबालाय मा खालामनांगौ आंलाय? दांनांगौ ना दांनाङा जाखो? रहाय आं दांना नायना थानोसै। ओइ आयै आंलाय बबेयावथो दङ जाखो? मा बुंखो? बबेयाव दं? आयै आंखौ नुनानै नोंसोर मानो बिदि संखिहाबखो जेनेबा? ओइ फाग्लि सोरांसि इसा ओइ बाय मोनथिबाय नामा? आयै इसाया मानो दाबो न'आव फैयाखै? आयै थौना नागिरहैनि इसाखौ आयै। ओइ सोरांसि मा जादों इसाया? हो इसाया न'आव फैयाखै? बहा थांदों? मोनथिया जोमै। इसाया मैया फुङाव गेलेनो थांनायानो न'आव फैफिनाखै। गासैनाबो सोंथिंबाय। गामिनि गासै न'खरनिफोरावबो थाङै सोंहैबाय। रावबो खोन्थानो रोङा इसाया बबेयाव दङ। रावबो नुवाखैनो इसानि महरखौ। जोबलांसिगोन। आंनि न'खरा बिदिनो जोबलांसिगोन। सोरबा फाग्ला जालाय, सोरबा गोमालाय, सोरबा बेमार जालाय, बिदिनो जोबलांसिगोन आंनि न'खरनि मानसिफोरा। खर'फ्रासो खामानि होलाय लांला। दुखु सिन्थाफोरा बारा जाथारबाय। जानाय लोंनाय गैया जालांबाय। आंलाय दालाय मा खालामबावनांगौ? गाबनो ना मिनिनो? खर'फोरासो खामानि होलाय लांला। सिन्था भाबनाफोरजोंनो गानसो खनदावला बायनो गोसो जाबाय आङो। ओइ आयै मानोथो जोंहानि न'खराव बेबायदिथो मोनफानि उनाव मोनफा फिरि मानो समयसाफोरानो जोबनो थाङा आयै हो? माब्लाबाबो सानसेबो रंजा खुसियै जोंनि न'खरा बारलांलानो माथो आयै? सानसे बे जालाय सानसे बै जालाय, मोनफानि सायाव मोनफा जालु जालायानो जोबथारला। गाज्रि नोजोरफोरसो नांबायदां जोंनि न'खराव। सोरबा जोंनि न'खरनि अनलायनायफोरखौ नुनानै सोरबा माबा माबिसो फबनानै दोनबायदां हासिंफोराव। बिदिनो जाखाथारसिगोन। आयु आं मा खोनाखो दिनै? इसा नों बबेयाव दङ आगै? इसा सना आं नोंखौ जोबोद नायनो लुबैदों। आंथ' गासैखौबो मिथिजोबखाथारो। आंथ' दायो बोरै गाबमानो रियेलाव? आंथ' दुखु जाथाराखै। दाथ' आं गाबथारनांगोन। दालाय आं बोरै गाबफ्लानांगौ जाखो? गाबफ्लानायाथ' रियेल बायदि माब्लाबाबो जानो हाया। थाथों अब्लाबो आं गाबफ्लाथारनांगोन। मोदै बेरनथारहोनांगोन आं। बुजि मोनबाय आङो। आंखौ दे साखुन्थ्राफ्रा हमदा लांदोंमोन। आंनि जिउआनो जोबसिगौमोन। आंखौ खबर गैया। इसानि थाखाय माबायदि रुजु जमा आखाइ हमलायनानै गाबलायलायो। मिथिबाय आङो। आंखौ अना माने बिसोरो। सोरांसि आयै नोंलाय मानोथो गाबदों? मा सिन्था दं नोंहालाय? मा दुखु दङ नोंहालाय? मा मोखाङै नों बे न'खराव फैफिनखो? मा गोसो लानानै फैफिनखो नोङो बे न'खराव? बेबो सासेजों नङा सानै हौवाफोरजों आखाइ हमफाजाब दोनखारलांनाया थोआखै नामा? आरो मानोथो फैफिनखो नोङो बे न'खराव? नोंनि थाखायनो दिनै आंनि फिसालाया मा जानो हमदों मा जानो हमाखै। मोजां नङा अ लोक्षि बिहामजोसो नोङो। मानो फैफिनखो? नों खालाय मोदोमखौ लानानै आंनियाव मानो फैफिनखो आंनि न'खराव? मा आंखौ मा होनदों आयै? आं खारदों? औ नोंसोर आंखौ खारनायखौसो मिथिदों। नाथाय आं बे मा अबस्थायाव जानानै दङमोन? नोंसोर आंखौ खनसेसो बिसार खालामदों, उदिस लादों हो? आंखौ दे साखुन्थ्राफ्रा हमनानै लांदोंमोन। जेने थेनेसो आं बारग'बोदों। मा? नोंखौ साखुन्थ्रा हमना लांदोंमोन? बबेनि साखुन्थ्रा? दालाय सानथिं बाथिं दिन गैया बोथोर गैया। बबेनि साखुन्थ्रा ओंखारनांगौ जाखो? साखुन्थ्रा मानसिया दिन बोथोर नांलायगौ नामा आरो? अखा सोरांबानो दे आंखौ गुबुन जायगायाव साप्लाय हरनो गोनांथारसैमोन। नाथाय आं गसाइनायाव गाबै आर'ज बिनायलाय गसाइया आंखौ राहा लामा खिन्थिबाय। साखुन्दा गुन्दा सानैफोरा उन्दुस्ल' लांनायाव आं खाखोमा बोनो हाबाय। नंगौना नङा जाखो नोंनि खोथायालाय?
औ माथो नोंखौ गासिबो मानसिफोरानो नुदोंनो सोरबा हुवाफोरजोंसो आखाइ हमफाजाब बास्लाब बबावबा दोनखारलांनाय। गसाइ बेफोर खोथाखौ ओंखारैनि सिगां नों आंखौ मानो बुथारासै? बेफोरबायदि खोथा ओंखारदों होननानै बुङोब्ला आं मानो फैफिनखो? आंखौ हरथोंसैमोन, बबेयाव हरो हरथोंसैमोन, मा खालामो खालामहैथोंसैमोन। दिनै नखर दङ, बिजावजालि दङ, बेवाइ दङ, हौवा दङ, बिहाव बिखुनजो दङ आरो नायल' जाल' बियादै सासेल' अनथावथाव दङ। गोसोखांनानै आङो खारखोमा फैथारबाय, नाथाय दिनै बेफोरबायदिसो खोनानो मोनबाय। ओइ आयै नंमारगौदां आयै, जोमैनि बुंनाया नंमारगौदां आयै, जानांगौ जोंहानि इसाखौबो साखुन्द्राफ्रानो लांबाय आयै। थौना आयै नागिरलांनि थौना, आंनि इसा फिसाया मा जाखो आयै थौना आयै, सिखा लानानै हाग्राबाबो नागिरलांखानोसै थौ, साखुन्द्राफ्राथ' हाग्रायावसो थाखायोना। औ थौ नागिरलांनि थौ, हाग्रा साखुन्द्राफोराथ' लामा दै थाखायाना, हाग्रासो मोनखागोन। थौ नागिरलांनि थौ। र'लाय र' दसे थाथ'लाय। रथ' होननानैलाय मानोथो जिरायहैखो नोंलाय? आं ओरैनो जिरायाखै, आंनि नायल' जाल' सासेल' बियादै इसा सना। आयै साखुन्द्राया लांमारबाय नामा नोंखौलाय? र' आंबो साखुन्द्राफोरजों जोबथेसालियाव जोबजाना दोनजानानै इसाखौनो बावगारनानै दङमोन। इसानि महरा माबायदिमोनथाय र' आं गोसोखांनि र'लाय। खानाय फेरनि खालायोमोन, मेगन बेरस्रां खुगा टेव। आयै दासो गोसोआव फैदों आङो। आयै इसा सना, नों एसेबां अनथावथाव फिसामोन। आयै साखुन्द्राफ्रा नोंखौ लांबाय जानांगौ। नोंखौ दायो बबेयाव नागिरना मोननांगौ इसा? आयै आंहा आरो नोंखौ जोबोद अनगोन होननानै साननानै फैदोंमोन। जाबायसै दे जोमै बिहामजो, जोंलाय नोंखौ गोरोन्थिसो बुजिनानै दङमोन। औ जोमै, नों न'आवनो थादो, जों नागिरहैनोसै। आंनि बियादै सना इसाखौ आंबो थांगोन सोरांस्रि नागिरनो। नाङा थांलाय, नोङो थां न'सिमबो थांलाय। अलंबारा मा अबस्था जानानै दङ नायहैथां नोङो। नों थांनो नाङा दे, नों अलंबारखौ जोथोन लाहैथां। मा जादों अलंबारा? गासैबोथ' नोंनि थाखायनो जाजोबदों। नोंनि थाखायनोथ' आंनि फिसालाया दिनै गोदाव सोराव। थांनानै नायहैदो सेराव। आयु आं बिराद मखलि गाबनोबो रोंसोगारो माथो। गोथां थगायनो हाबाय आङो। इसाखौ साखुन्द्रा लांदों। साखुन्द्रायालाय सोर? साखुन्द्राया आंसो जाबाय। इसाखौ जाग्रा साखुन्द्राया आंसो जाबाय। इसाखौ साखुन्द्रा लाङाखै, जाम्बि थिखुनजो, जाम्बि बिजावजालि सोरांस्रि। साखुन्द्रा नङा साखुन्द्रि, नैबे जोमै साखुन्द्रियासो इसाखौ गोजौआव थोनहरबाय। आच्छा, ओमफ्राय अलंबारखौ मा जादों होननानै बुंनो बिसोरो? मा जाखो अलंबारालाय? आं बिथिं इसाखौहाय खैफोदाव खोलैबाय आरो आंनि मानसियानो खैफोदाव गोलैनानै दङ। आंहा मा लाब जाखो? र'लाय नायहैनि आङो, अलंबारा मा जानानै दङ। राजा फिसा, ओइ राजा फिसा, नों दहायनो उन्दुदों, मानो दाबो सिखारा? सिखारदो, आंजों गेलेनो सिखारदो। आं नङा फागोला, नङा जावलिया, बयबो फागोला, बयबो जावलिया, आं नङा फागोला, नङा जावलिया। आइ अलंबारालाय मा गान खनलाबायदों? सुर गैया बुर गैया, गोजौ गाहाय होखोदावनो मा गान खनलाबायदों बेलाय? अलंबार। दाउखा? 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 बबेयावथ' दाउखा नुदों बेलाय? अलंबार, ओइ अलंबार, बबेयाव दाउखा नुदों नोङो? ना आंखौनो दाउखासो सानबाय नोङो? दाउखा, नों मानो आंखौ थगायदों? नै आंनि मेगन थाइनैयानो दाबो नोंखौ नायगासिनो थार। नों मानो थगायदों दाउखा नङा होननानै? मा दाउखाल' होनबाय थाखो बियो? दा खनसे थाव सोबानानै सिनायहोसिगोन आं बेखौहाय। दाउखा, धेमालि खालामनायनि सम नङा दे बियो, मिथिखा बुंखादों आङो। बेसेबां फाग्ला जानानै दङ आं नोंनि थाखै। नों आंनि थाखै फाग्लि जायाखैब्ला आं नोंनि थाखै फाग्ला जादों, मिथिखा दाउखा। फै सेराव, नों आंजों बांद्राय धेमालि खालामबाय थानांला, आंनि गोसोआ बोरजोब्बाय। आया, माथो खोथा बाथ्राफ्रालाय बेलेग लाइनावसो बुंगासिनो। हिनजावा बिथिं साखुन्द्राफोरजों हमना लांजानानै थैहां गरफां जानानै जेन थेनसो न'आव सफैदों आरो नोंजों बेबायदि फाल्थु खालामबाय थादोंना अलंबार, हो? ओइ अलंबार, खोनासंलाय। ओइ अलंबार, नों आंजों मानो फाल्थु खालामबाय दङ, हो? नों आंजों मानो बेबायदि फाल्थु खोथा रायलायगासिनो? नों बहा दाउखा नुखो? आंखौलाय नों मानो दाउखा होनबाय थाखो, हो? ना दाउखाजों नोंहा माबाफोर सोमोन्दो दङ? मामा, आबै, हा? आं मा खोनादों? इसानि गाबज्रिनाय बायदि? बोरै जाथावगौ? सिमां ना मोगथां? ना आत्मा जानानैसो गाबज्रिफैखो? आंल'सो खोनादों ना आरो सोरबा खोनादों? ओइ अलंबार,
नों सोरबा गथ'नि गाबज्रिनाय बायदि खोनादों ना? दाउखा बेयाव जों सानैल' जागोन सोर गथ' फैदेरनांगौ जाखो आया बिफाया थारैनो दाउखानि फाग्ला जामारबायहाय जाहानि नमाला बिजोंहाय मामा मामा ओहो आत्मा नङा ओहो रियेलावनो माने एसे थैयासै नामा बोरै बासिखो आयै बे बाराबार मा जासिगोन मानो आंनि साननाय मावनाया खनसेबो जाफुङा आयै दाना मा जाबावनांगौ इसेया खोन्थाना होजोबबा नङा सोरबाफोरथ' जानो हानाय कारन इसेयालाय बोरै फैफिनांगौ जाखो बेखौनो आं एसेबां गोथौ दैयाव गारहरखाबाय इसा नङा सोरबा गथ'सो जागोन र' अब्लाबो खनसे नायना फैनो आं फोथाया मोनदों गोसोखौ इसा जारौ इसाखौ नों जारौ बबे खनानिफ्राय थिखोनानै माबा मा होनो मोननानै लाना फैखो गोदोनियाव ना सुथाबथानाय बायदि माथायालाय मा बायफ्लेजोबखो नोंनिहा जोंखौ नुनानै जेबो नङाथ' इसा सना लांजायनि सैमाबथि इसाननि मोदोमाव नोंनि आखाइखौ आरो फोनांबावोब्ला आं जेबो बुंथ'लासो बहा गबावगोन न'खरनि मानसिफ्राल' जमा जाथोंसै इसाखौ बबे दैयाव गारहैदों नोङो गासैबो नोंखौ हमनानै बे दैयावनो गाबोन नोंखौ गारहैफिनगोन मा नों खाख'रा फे जाबाय थाखो दाय मावनानै गिदों फेथेंखौनो थाब बुंख'नो हायासै नोङो फेथें नों बेफोरखौ मा बुंदों आं इसाखौ दैयाव गारदों माब्ला सोंनाय सानाव नों सिरि थागोन ना नोंखौ जोख्लाबनांगौ नोंनि गालखाबाव हो हेलौ लोगोफोर आं दिनैसो जोंदों बे जोमैखौ बाजै होनना बुङो सैमा फाग्लि होनना बुङो सैमा फाग्लि नोंथांमोना मा बुङो आं सैमा फाग्लि बुंनायखौ सापर्ट दंना गैया जोमैखौ मा बुंनांगौ सैमा फाग्लि बुङाबा हो लोगोफोर कमेन्टआव बुंहर दे सैमा फाग्लि नामानो थिग जागोन बेखौ लोगोफोर इसाखौ जों दैयाव गारहरदोंमोन जोंथ' हमदां हाखाबाय मोनथिखाबाय गाबोन जोमैखौ बे दैयाव गारहैनांगौ ना गारहैनाङा बेखौ मा खालामनांगौ बुंहरदोल' आंनि साननायाथ' गाबोन बेखौ दैयाव गारहैखानाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लोगोफोर खनसे लाइक होदो दे थुदो आरो कमेन्ट हरनो दाबावदो दै लोगोफोर कमेन्ट हरनो दाबावथार आरो जायफ्रा चेनेलखौ दाबो साबसक्राइब खालामाखै दे लोगोफोर खालामना लादो आरो नेनानै थादो दे गाबोन फैनो गोनां भिडिअखौ दे दोनथ'नोसै